गुल्ला जाला जाजोब्बाय बेरायै बेरायै दसे सम डाइरेक्ट हरलायनायलै अनलाइन लोगोफोरजों ओमफ्राय मा बानायनो थिनदोंमोनलाय नों फैयाखै दाबो खोथा जाखायोमोन है खुलिनाङा मिथिंगा खुंगुर ब्लग हेल' ब्रदार हाय दसे सम लाइभ फैनो सानदों साबा फैजोबबाय बर'नि स्पाइसि हे हेल' जाखांबाय ना जायाखौ दासो बेरायनानै फैदों ओमफ्राय हौवागोदान जौदानालाय फिसा हो मा गान्जा फाग्ला हाय आदा हेल' आंसो लाइभआव जिरायदों र' लोगोफोर लाइभआव फैबाय थानो थिननायखाय ओइ सिथाव मेहेरवारि वेलकाम टु माय इउटुब चेनेल आं एसे दा हौवागोदान हिन्जावगोदानजों बेरायहैदोंमोन आङो शिबाजि नोगोर होननायाव बिपुल बसुमतारी हेल' बस हाय हिन्जावा सोरब्रा भागि नै दिन्थिनि दं बिथांमोननि फेमिलियावहाय आलासि जानो फैदों आं ओरै दं नै ओंखाम संगासिनो दं आरो ओरै दङ बिथांमोना फेमिलि गोजा दा बिथांमोना आलासि जानो लेंहरनायलाय फैदों आङो नै दिन्थिजोब्बाय आं बिथांमोननो ओरैहाय हाय लाहौलाय एसे हाय बुंहरदों नै ओरैहाय ओरै नङा नोंसोरखौसो होनदां हाय सोरब्रा होननानै सोंदों ओमफ्राय ओरै सासेया ओंखाम संगासिनो दङ दा बिथांमोनाव बेदरजों थिबि जानो थांसै ओरै मोगथाङानो दिन्थिबाय बुद्धिमान मिथिवाय हिन्जावा सोरब्रा शिवाजी नगरनि मार्केटाव बेरायहैदोंमोन बिपुल बसुमतारी न'आव फैबाय नामा थाङाखै न'आव थांनायनि टारगेटआ दा नोंथाङा गोबाव सम दंबावो ओरै सिथाव मेहेरवारि सिथाव होननानै थांबाय नोंबा बिरखां ब्लगार आदा राहिलनावसो दं माथो बिरखां न'आव बेफोरबायदि बायना होला लेखा फरायनाय नङालै जोंहा पार्सेल खालामना हरनो हायो रा जों बख'हैनो हायो रिंखां ब्रह्म हाय ब्र हेल' बिपुल बसुमतारी दं नामा औ फेमिलिफोरबो दं फेमिलिफोर गोजा बिसोरो जोंहालाय न' फेमिलि दंजोबो
माबायाव इउटुबाव अनलाइन औ माथो गुदुंसो माजायालाय पेटिएमआव हरो मा खालामदों? मा नायग्राफोरबो बारा गैयालै दोनफिननोसो गोसो जाबाय आं नायग्राफोर थायाबाथाय इन्टारेस्ट नाङा मोननै गाहाम लाबो हाया स्प्रे लाबोदों मा खोनादोंखाय ए गुसु लोमदिनि हरदो दे माजा मोनसे लाबोदो होनबाय आं गुसु लोमदिनि आं बाथौआवसो नों फन रायलायला सोलायलाय आं नोंलाय होद बुङालै आं रायलाय सेस गैया बैसो आं माइक सोंबाय दे एसे रावखौ क्लियार खोनानायनि माइकआ नुबाय हेल' हेल' एसे साबसिन खोनासिगोन एबार रावखौहाय ब्लगआखौ गाबोन समफोरसो होनो हासिगोन माने गोबां बानायनांगौ दङ दिनैनि खेबनाय ब्लगआखौ हौवा गोदान हिन्जाव गोदाननि ड्रेस बायहैनाय ब्लग एसे खालामनाय जादों हिन्दीनिबो बर'निबो एसे दखानदारफोर दखानखौ प्रमसन खालामनो थिननायखाय खेबलाबायबोदों मोननै मोनथामसो बेखौबो हिन्दीयावहाय होना होनोसै फुद्रुम फुद्रानल' मोनजाखाबाय बिपुल बसुमतारी बहा गामिनि बिसोरलाय आं मिथियो मा दे बबे बबे गामिनि टिभि सो होबावबाय ने थाङो टिभियालाय टिभि हख्लायदों फां फां न'आव लांनो बायदोंनो मा जायगायाव दं नोंलाय बानासबारि मिथियोबा फै बानासबारि बेरायनोबा बे गुसुआ नुदों लोंनायखौ माथो बाखिफ्रालाय कमेन्ट हरा 16 जन नायगासिनो दङ 12 जनल' लाइक होबाय कमेन्ट हो एसे मिलान मा होनदों नायदों रा दा मानो नाया जाखो जानांगौ जाखो होनदों आरोखि ओंखारलांबाय अनजिमा नार्जारि क्रिएसन हरबायदि मासो हरबाय दे बिपुल बसुमतारी आं मुम्बाइ दं बस डिसेम्बराव नेनानै था मुम्बाइ थांगासिनो दं बेंगलरनिफ्राय गवा बारगोन गवानिफ्राय मुम्बाइ बारगोन मुम्बाइनिफ्राय पान्जाबनिफ्राय न'आव थ्रु मोनथाम मोनब्रैसो स्टेट बेरायनासो थांगोन मुम्बाइआव बबे खनायाव थायो बिपुल बसुमतारीयालाय आं मिथियै जायगा गैयामोन मुम्बाइआवथ' मेहेर औवारिया थांफिनबाय नामा जोंनिलाय तेरा मेरा दिल
बर' फिल्म बर' फिल्मबो नायनो हायो नायो इउटुबसो थान्दा ओमफ्राय दासो आंनि मबाइलनि बेटारियाबो जोबखालांदोंलै बिदि नायब्ला नेटजों लोगोसे बेटारियाबो थांफाखांदों निजोंसो नायदों जोबखाबाय दे वाइफाइ खालामजायो आरो हाब टिभिफ्रावनो 70,000 गारनो हाखाबाय ने 1,15,000 इउटुबारफोर लाग्रासो टिभियानोथ' स्टुडिअ'आवहाय ओरै दोननानै इउटुबारफोर भिडिअ बानायग्रासो टिभियानो गोगोमखा संगालि ओइ गाबनो ओंखारग्राखौ दागोलै आं गाबनो थानो हाथारा आं नायाद्राखानो बर' फिल्मनि गाबनायखौ मेगन खनाजों मोदै बोहैखोमायोलै गाबनाय मानायनि माबा नायबाथाय फानबिल महाराष्ट्र फानबिलावलाय बेरायहैखांखाबाय आं बारनो मावसुमि माथो डिलेट खालामखो मावसुमि बसुमतारी मालाबाथ' गवा थाङोबाथ' अरफन नार्जारि आंनोबो लाबोलाय आदा रुमाव जिरायबाय थानानै फ्रि फायार गावख्रुबनायखौल' मिथिगौ बेखारानो साला मोसौआ फैदोलै सोर कमेन्ट होनो गोसो फैदो जोंनो हगारदों हिनजाव हिनजाव गोदान इधर आओ थोड़ा लोग से हाई करो हिनजाव गोदाना बेनो बिनि इन्टारेस्ट लायदोंमोन बिरखां ब्लगार आदा प्रकाशनि रुमावसो दं नामा नोंलाय नंगौ मा नंगौनो र' आं देखायनि बिरखां सिनायबाय दा नोंखौ सिनाया नार्जारि समायना बेखौनोथ' हमदों आलु आदा दासो आंहा जायो इद दैमारि एदि दैमारि मा खालामदों जिरायबाय दं दासो बेरायनानैहाय फैगासिनोसो होनलांबाय बोरायनायखाय रायब्रग्रा सुरु जालांबाय
YouTube नायलां फ्रेंक भिडिअखौसो मोनदोंसोमोनलै आदर्श आनन्दनि फ्रेंक भिडिअसो इन्टारेस्टआ आदर्श आनन्दनि फ्रेंक भिडिअ एडिटिं मारि हा जायाखै ओंखाम जानाय जाथ'वाखै दासो बानायगासिनो दङ अमा बेदर लाबोदों संनाय जायै थांनोसै दा दाउ बेदर ए दाउसोनो मेंबाय नोगोदनो सथिबो आं मबाइलाबो चार्ज गैला दोनथ'नोसै नामा लोगोफोर दा नोंथांमोना नायबाय थालाबो लास्टआवनो आङो बिदाय लानोसै नोंथांमोनजों गासैखौबो स्राय देखायनानै अर्पन नार्जारि सिख्लाफोर गैयाना आदा जाम्बा नों खि दाखि सिख्लाफोर सोंनायनि बैसो जादों लाजिनांगौ मोसला मोसौ आङो बिदाय लानोसै बेयावनो दोनथ'नानै टिभियाव जिरायजोब्बाय नै दावराव बिदि ओंखाम संगासिनो दङ बिथांनिनो रुमा बिथांनावनो जोङो बयबो ज' आलासि जानो फैबाय दा जों माबायदि जाबो नोंथांमोन गाबोन खोन्थानोसै दोनथ'बाय दे आं बयजोंबो नोंथांमोननि I love you खोमथा ब्रह्म बड'लेण्ड टाइगारखौ रायहराखै नामा I love you आं रायथ'नाय जायाखै रावखौबो माबाफोर खबर फैदोंब्ला आं नायहैलालै बिसिनि भिडिअखौ भिडिअ माने गावनिखौ नायहैगौबानिसो बायदि बायदि बुंलाबाय थायो बेखायनो आं नायहैला माने थांब्लाबो एकदम थाम्बनेल्सफोरखौबा चेक खालामना फैयो आं टाइटेलफोरखौबा फट'फोरखौ सोरनि सोरनि स्टाफ होदों बेफोरखौबा चेक खालामना फैसै आं प्ले खालामला भिडिअफोरखौ नायलाबो आं बायोलै बांद्रायखौ सुपार दुपार फाग्ला हौवाजों हौवा लाखि होनजायो माला फैगोन रुमाव दा हर गेजेराव थांगोन आंनि लाइफआ बेखिनियावनो जोबसिगोन जकिंनि थाखाय फैदोंमोन नाथाय आंनि जकिं खालामग्रा लोगोफ्रा रावबो फैयासै बेनिखायनो आङो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना दसे सम आंजों लाइफआव थाफानायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर बावनानै दिनैनि लाइफखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय सोर सोर दं थायो आंथ' सिनायजोबा माने आंथ' आलासि हिसाबैसो दंफैयो आं खिन्थानो हाला गोजोनथोंसै बाय बाय एवनो मेंबायलै बिरादनो